खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी दिनै बिटिआरनि गासै मोनथाम जिल्लायाव सोलोंथाइखौ लानानै फरायसाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावनो थाखाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव सुबुरुनथाइ मेल लानाय जादों। उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि जौमा फरायसालि, चिरां जिल्लायाव बिजनी जौमा फरायसालि आरो क'क्राझाराव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमियाव बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। दिनैनि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लायाव एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआर सोलोंथाइ बिफाननि इरिगेसन डाइरेक्टर आरो गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', उदालगुरियाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे गोबां फोरोंगिरि आरो सोलोंथाइ बिफाननि गोबां दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारिखौ बिटिआरनि गोदान सोरखार प्रमद बर'नि दैदेननायाव बड'लेण्ड इडुकेसन पलिसि दानाय जादों। बे पलिसिनि गेजेरजों बिटिआरनि सोलोंथाइखौ जौगाहोनायनि खामानि मावनो थाखाय लानाय जादोंमोन। बेखौ लानानैनो दिनै हाबाफारिखौ लानाय जायो। बे समाव मोनफ्रोमबो बे मेलनि गेजेरजों एमएलए लरेन्स इस्लारि आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों जों आबुङै मिथिना लादोनि। दिनै बिटिआरनि एजुकेसन डिपार्टमेन्टआ डिस्ट्रिक्ट लेभेलनि स्टेक हल्डार्सफोरजों सावरायनाय मोनसे मेल लादों। क'क्राझार जिल्लानि थाखाय पर्बतजराया बे काजिगावआव थानाय जिथु गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे स्कुल, बे स्कुलाव बे हाबाफारिखौ लादों। बावहाय एजुकेसन डिपार्टमेन्टनि बिटिसिनि डाइरेक्टर आरो जि एक्सपार्ट कमिटिनि जि मेम्बार्सफोर दङ बिथांमोनजों लोगोसे आंबो बेयाव फैदों। पर्बतजरायाव थानाय गासैबो थाखोनि स्कुलफोर एलपि, एमइ, हाइ स्कुल आरो बेनि कलेजनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लिंहरनाय जादों। एसएमडिसिनि मानसिफोरखौ लिंहरनाय जादों। फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनाय जादों आरो बे ओनसोलनि माखासे गोरों गोरा मानसिफोरखौ लिंहरनानै दिनै बेहाय सावरायलायनाय जादों जे माब्रैब्ला जोंनि बिटिआरआव सोलोंथाइनि आबहावाखौ मोजां खालामनो हायो। बिथांमोनखौ बेहाय लिंहरनानै सावरायलायनाय जादों। जेरै जोंनि हादर नाङैनो नेशनेल एजुकेसन पलिसिखौ लानानै दायो हादराव सोलोंथाइयाव गोदान मोनसे खान्थि लानानै खामानि मावनो नागिरदों, थिग बेबायदिनो जोंनि बिटिआरआव थानाय बर' एबा गुबुन गुबुन जे बिमा रावनि जे बिजों दङ, बे बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ माबोरैहाय क्वालिटि एजुकेसन होनो हायो, गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो, बा बिमा रावजों सोलोंनानै बिथांमोना जेन' गुबुन बिजोंनि फरायनाय फरायसाफोरजों समानैनो दावगालांनो हायो, बेफोरखौ सावरायलायनानै बिटिसिआव मोनसे पलिसि लानो थाखाय थिग थाक खालामदों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड एजुकेसन पलिसि होननाय मोनसे पलिसि बानायदों आरो दा बावहाय जाहाथे जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि दिथागिरिफोर, एसएमडिसिनि बा गुबुन गुबुन फरायसा आफादफ्राबो माबाफोर जुदि बिथांमोनहा साजेसन दङब्ला बेफोरखौ बे मेलाव बुंनो हायो आरो बेखौ दिनै डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा खोनासंनानै बै बड'लेण्ड एजुकेसन जि पलिसि जागोन बावहाय सरजाबहैगोन। जुदि बेबायदि लाथावथाव बेबायदि साजेसन जुदि फैयोब्ला बेबायदि थांखि लानानैनो गुबुन गुबुन जिल्लायाव एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बे मेलखौ लानाय जादों आरो दिनै जे सावरायगासिनो दं बे सावरायनाया खुब ओंथि गोनां जादों। दा बावहाय गोबां फोरोंगिरिफ्रा बाहागो लादों आरो लाबावगोन, मानोना सावरायनाया आरोबाव जाबावगोन। दा बेनिखायनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों मोजां मोनसे फिथाइ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। आसलते बिटिआरर निजा एजुकेशन पलिसि নাই। ভাৰত চৰকাৰ বা অসম চৰকাৰ যি এডুকেশ্যন পলিচি সেইটোৱে আছিলে, কিন্তু দেখিছোঁ বিগত দিনবিলাকত যে বৰ্তমান চলি থকা যি এডুকেশ্যন পলিচি সেইটোত যথেষ্ট অসুবিধা আছে, বহুতো সমস্যা আছে আৰু সেইকাৰণে আমি বিটিআৰ অঞ্চলক লৈ যিহেতু এটা নিজা শাসকীয় গোট এটা হ'ল, সেই চৰকাৰৰ নেতৃত্বত আমি এডুকেশ্যন বিভাগটো অন্তত অসমৰ বা ভাৰতত বৰ্তমান চলি থকা সেই ছিষ্টেমতকৈ অলপ বেলেগকৈ পলিচি ল'ব পাৰোঁ নেকি, এই কথাখিনি চিন্তা কৰি আমি আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত থকা বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ দল, সংগঠন, লগতে শিক্ষাবিদসকল, বুদ্ধিজীৱীসকলৰ পৰামৰ্শ আমি বিচাৰিছোঁ আৰু তেখেতসকলৰ পৰামৰ্শ লৈ আমি বিটিআৰত অলপ সুকীয়াকৈ এডুকেশ্যন পলিচি ল'ব পাৰোঁ নেকি, যি পলিচিৰ জৰিয়তে অন্তত আমাৰ শিক্ষা ব্যৱস্থাটো বৰ্তমান প্ৰচলিত শিক্ষা ব্যৱস্থাতকৈ উন্নত কৰিব পাৰে, সেই বিষয়টো চিন্তা কৰি এই আজিৰ যি বৈঠক, সেই বৈঠক আলোচনা কৰে আৰু এই বৈঠকত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ বিভিন্ন দল সংগঠনৰ নেতা, আমাৰ বিভিন্ন শিক্ষাবিদসকল
বুদ্ধিজীৱীসকল আহিছে তেখেতসকলে পৰামৰ্শ দিছে আৰু আমি আশা কৰোঁ তেওঁলোকৰ পৰামৰ্শৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰি এটা নতুন BTR এডুকেশ্যন পলিচি আমি গঠন কৰিবৰ কাৰণে সিদ্ধান্ত ল'ম। বিশেষকৈ আন্তঃগাঁথনি বিদ্যালয়ৰ আন্তঃগাঁথনি আৰু শিক্ষকৰ নাটনি প্ৰত্যাহ্বান হিচাপে থিয় দিব, এই ক্ষেত্ৰত কেনেধৰণৰ চৰকাৰ আগবাঢ়িব? বিদ্যালয়ৰ আন্তঃগাঁথনি সমস্যাটো গোটেই অসমতে আছে আৰু সেইকাৰণে অসম চৰকাৰে এইবাৰ যিখিনি স্কুল ঘৰ ভঙা চিঙা আছে এইবিলাকৰ মেৰামতি কৰাৰ এটা সিদ্ধান্ত লৈছে। বাউণ্ডাৰী দিয়াৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে। যিবোৰ স্কুলত আপোনাৰ স্বাস্থ্যজনিত সুচলৰ ব্যৱস্থা নাই তেনেকুৱাবিলাকত স্বাস্থ্যজনিত ব্যৱস্থাখিনি কৰাৰ এটা সিদ্ধান্ত লৈছে। খোৱা পানীৰ ব্যৱস্থা কৰি দিয়াৰ ব্যৱস্থা সিদ্ধান্ত লৈছে আৰু সেইখিনিৰ উপৰিও ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ সুৰক্ষাৰ কাৰণে বাউণ্ডাৰী ৱাল দিয়াৰ ব্যৱস্থাখিনিও কৰা হৈছে আৰু সেইখিনি কৰি দিয়াৰ পিছত আমি অন্ততঃ স্কুল ঘৰৰ যিটো আন্তঃগাঁথনিখিনি অলপমান উন্নত কৰিব পাৰোঁ। সেইখিনিৰ কাৰণে আমি শিক্ষা বিভাগৰ পুঁজিৰ বাদেও বৰ্তমান পঞ্চায়ত আৰু গ্ৰামোন্নয়ন বিভাগৰ যিখিনি পুঁজি সেইখিনি ব্যৱহাৰ কৰাৰ এটা সিদ্ধান্ত লৈছে আৰু ইতিমধ্যে আমি ব্যৱহাৰেই কৰিছোঁ। আমাৰ BTR অঞ্চলত সেইখিনি কৰিছোঁ। তাৰপিছত সেইখিনি কৰাৰ পিছত আমাক আৰু এটা সমস্যা থাকিল, সেইটো শিক্ষকসকলৰ অভাৱ। এই বিষয়টোক আমি অলপ সমাধান কৰাৰ স্বাৰ্থত এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ কথাখিনি এটা সিদ্ধান্ত লোৱা হৈছিলে। ইতিমধ্যে আমি ঠিক ঠাক কৰিছিলোঁ, কিন্তু বৰ্তমান চেণ্ট্ৰেল তাত টেট পাছ কৰা প্ৰাৰ্থীসকলে কেছ ফাইল কৰিলে দিল্লী গুৱাহাটী হাইকোৰ্টত কেছ ফাইল কৰাৰ কাৰণে এইটো বন্ধ হৈ আছে আৰু সেইখিনি বন্ধ নহ'লে আমি অন্ততঃ প্ৰতিখন স্কুলত মিনিমাম দুজনকৈ LP স্কুলত দুজনকৈ শিক্ষক আমি দিব পাৰিলোহেঁতেন আৰু ME স্কুলবিলাকত আমি অন্ততঃ 2-3জনকৈ তেনেকৈ শিক্ষক এপইণ্টমেণ্ট দিব পাৰিলোহেঁতেন। সেই কেছৰ ৰায় কেতিয়া আহে তালৈকে আমি বাট চাব লাগিব। তাৰপিছত আমি এই সমস্যাখিনি সমাধান কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ম। এইখিনি চিন্তা চৰ্চা কৰা হৈছে, এতিয়ালৈকেতো লোৱা নাই। অসমে যিখিনি টেট কিবা কৰিছে, টেট পৰীক্ষা অনুষ্ঠিত কৰিছে, তাৰ ওপৰতে নিৰ্ভৰ কৰি আমিও সেইটোকে গ্ৰহণ কৰিছোঁ। কিন্তু আমি বিশেষকৈ BTT অঞ্চলৰ কাৰণে ছেপাৰেটকৈ তেনেকুৱা কথা আমি চিন্তা কৰিছোঁ। হয়তো এতিয়া নহ'লে কিছু সময়ৰ পিছত আমি এই ব্যৱস্থাখিনি কৰিম, যাতে আমাৰ BTC অঞ্চলৰ যিখিনি অভাৱ সেইখিনি এই ব্যৱস্থাৰে আমি পূৰণ কৰিব পাৰোঁ। ছাৰ, এতিয়া কাৰেণ্ট প্ৰসংগ মূল্য বৃদ্ধি, পেট্ৰলৰ দাম 110 টকা পাইছেগৈ, দাম প্ৰতিদিনে বৃদ্ধি হৈ আছে, জুৰুলা হৈছে সৰ্বসাধাৰণ ৰাইজ, কি ক'ব আপুনি? আমি ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে আৰ্থিক দিশত গোটেইখিনি দুৰ্বলেই হয়, সবল নহয় আৰু সেইফালৰ পৰা যেতিয়া বস্তুৰ দাম বাঢ়ে আমাৰ বৰ কষ্ট হয় আৰু বিশেষকৈ তেলৰ দাম বাঢ়িলে বাকী বস্তুখিনিৰ দামো বাঢ়ে। এতিয়া সমস্যাটো হ'ল তেলৰ দাম আমি কমাব লাগে বুলি ক'লেও কমাব নোৱাৰি, কাৰণ আমাৰ ইণ্টাৰনেশ্যনেল মাৰ্কেটত তেলৰ দাম যিহেতু বাঢ়িছে, সেইকাৰণে সমানুপাতিক আমাৰ ভাৰততো বাঢ়িছে। সেইকাৰণে সেইখিনি ৰোধ কৰাটো হয়তো চৰকাৰখনে সিমান সম্ভৱপৰ নহয়। তথাপি যিমান পাৰে তেলৰ দামখিনি কণ্ট্ৰল কৰাৰ চেষ্টা কৰি আছে, কিন্তু পৰা নাই আৰু তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমাৰ অন্যান্য বস্তুৰ দাম বাঢ়িছে আৰু আমাৰ জীৱন ধাৰণৰ অলপ কষ্টকৰ হৈছে। সেইটো বিশেষকৈ বস্তুৰ মূল্য নিৰ্ধাৰণ কৰি পেট্ৰলৰ ক্ষেত্ৰত, তেলৰ ক্ষেত্ৰতো আন্তৰ্জাতিক তেলৰ মূল্যৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰে। সেইটো যেতিয়া আন্তৰ্জাতিক তেলৰ মূল্য কমিব, আমাৰ ইয়াতো কমিব, কিন্তু বৰ্তমান অলপ বাঢ়িছে, সেইকাৰণে আমাৰো বাঢ়িছে। কিন্তু কেগৰ প্ৰতিবেদন মতে 79% টেক্স মানে এই বিগত 2 বছৰত বৃদ্ধি কৰা হৈছে। 79% কৰ আৰোপ কৰাৰ কাৰণে, বৃদ্ধি কৰাৰ কাৰণে এই মূল্য বৃদ্ধি হৈছে বুলি কেগৰ প্ৰতিবেদনত প্ৰকাশ কৰিছে। এইটোতো কিমানখিনি কিবা হ'ব সেইটো অলপমান চিন্তা কৰিব লগা বিষয়, কাৰণ কেগৰ প্ৰতিবেদন কেতিয়াবা সঠিক নহয়, কেতিয়াবা মই এইবাৰ बेखौनो आं मेसेज होनो सानो जे एक्चुअलि नैबे एरिया जिहेतुके गोग्लैसोनानै थानाय बादि जोङो नङा होमबा, ससियेलि होन बा इडुकेसनेलि होन, दा ओंखाय बेहाय जोङो एसे पाब्लिकजों एवारनेस जानायबो आरो बेहाय मा समस्या दं जोंहा, नङा होमब्ला? बेसिकेलि जों बे समस्याखौ जोङो मोन्थिनो फैदों आरो बे समस्याखौ एक्चुअलि माबोरैहाय जों समाधान खालामनो हागोन। गतिके बिनि रायजो राजाफोरजों जोङो दिनैहाय बेखौनो जों बिथांमोननिफ्राय जों मोन्थिनो लुबैदों जे बिथांमोना माबाफोर जोंनो साजेसन होनो हायो नामा, सुबुरुनफोर जोंनो होनो हायो नामा। दा बिनि थाखायनो जों फैदों आरो बिनि थाखायनो आं सानो जे बेहाय रायजो राजाफोरा दिनै रेसपन्स होदों आरो बिथांमोना समस्याल' बुङाखै, जे समाधाननिबो माखासे उपाय बिथांमोना देखायदों।
गतिके बे जिनिसखौ जोङो निस्सयकै जोंनि बे एजुकेसन पलिसि जा ड्राफ्ट खालामगासिनो दं बे ड्राफ्टआव जोङो सोसनगोन आरो जोङो गभर्नमेन्टनो जोङो बेखौ प्लेस खालामगोन माखासे नन प्रभिन्सियेल लाइन्स मास्टारफोरा खुलिगासिनो माबाफोर बुंनो गोनां नामा न एक्चुवेलि बेखौ बे दा जोंहा मोनसे मडेलिटिस जिहेतुके बियो जोंनि बड' ओमफ्राय एकर्ड जेनाखि जानानै थांबाय नङा होमब्ला बे एकर्डनि 6.3आवहाय दङ जे प्रभिन्सियेलाइजेसन बिटिआरनि जेसेबां जोंहा भेन्चार स्कुल दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन आरो बेखौ लानानैनो अलरेडि स्टेटआवहाय मोनसे कमिटि दाबाय दा बे कमिटियावबो अलरेडि रायलायनानै मोनसे जोंनो डाइरेक्सन हरदोंमोन मा जे बेखौ एबसु आरो साहित्य सभा आरो बिटिसि अथरिटि जों मोनसे मडेलिटिस बानायनांगौ होननानै आरो बेखौ जों इतिमध्ये बेखौ एबसु आरो बर' साहित्य सभा आरो जोंनि बिटिसिनि जेनाखि सरकार एजुकेसन डिपार्टमेन्टनि एखेलगे जिरायनानै जों मडेलिटिस मोनसे बानायबाय आरो बेखौ जों अलरेडि स्टेटआव साबमिट खालामबाय खिन्थु बे जिनिसा दासिमबो जेबो जोंनाव डाइरेक्सन फैफिनाखै गतिके मडेलिटिस जायोबा बेनि उनाव जों नेक्स्ट नायगोन मुस्रि प्रमद बर' मानगोनां CEM बिटिसि बिथाङा मोनसे सिमां नुदों बे सिमाङानो जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव मोजां रोखोमनि गुन गोनां सोलोंथायारि आबहावा मोनफ्रोमबो स्कुल कलेज मोजां जानांगौ सोलोंथाइनि थासारिया मोजां जानांगौ गुन गोनां जानांगौ बेनो बिथांनि सिमां आरो बिथांनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय गोबां रोखोमनि मिशन प्रजेक्ट बेफोरखौ आखायाव लागासिनो दङ आरो एफा मावबोगासिनो दङ बिथांनि बे प्रजेक्टखौ लानानै मोनसे टीम 25 जननि मोनसे टीम बे टीमखौ दिल्लीयाव थांहोगोन बे मासनि 6 अक्ट'निफ्राय 13 अक्ट'सिम दिल्लीयावनो थागोन बे टीमा दिल्लीनि सोलोंथाइनि जि थासारि बेफोरखौ नायगिदिंगोन नायनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव बिथांमोननि जि साबसिन सोलोंथायारि आबहावा सोलोंथायारि खान्थि फोरोंनायनि बेलायाव हक आनजादनि बेलायाव हक एडमिनिस्ट्रेशननि बेलायाव हक बेफोरखौ बिटिसि ओनसोलाव फैनानै जोङो माबायदि आइडियाखौ जों शेयार खालामनो हायो बिनि थाखाय मोनसे टीम अलरेडि बानायबाय आरो बिथाङा मोनसे एक्सपार्ट कमिटिबो दाबाय एक्सपार्ट कमिटि फर ड्राफ्टिं अफ एजुकेशन पलिसि बिटिआर बे एक्सपार्ट कमिटियाव गोबां संगठननिफ्राय स्कुल कलेजनिफ्राय आरो बिब्दिनो इन्टेलेक्चुयेलफोर दङ बिथांमोनहा सानथामनि हाबाफारि लानानै CIT क'क्राझाराव मोनसे वार्कशपबो खुंखांबाय दा बै एक्सपार्ट कमिटिया दि मोनसे ड्राफ्ट खालामदों बे ड्राफ्ट पलिसिखौ आरोबाव साबसिन खालामनो थाखाय डाइरेक्टर अफ एडुकेशननिफ्राय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बिटिआरनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेक हल्डार्स कनसाल्टेटिभ मिट लादों दा बे मिटिङाव गोबां इन्टेलेक्चुयेलफोर आफादफोरनि दैदेनगिरिफोर स्कुल कलेजनि फोरोंगिरि आरो प्रिन्सिपाल बिथांमोनखौ लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलाव बिदिनो कनसाल्टेटिभ मिट जादों दिनै काजिगामियाव गुरुदेव कालिचरन ब्रह्म एकाडेमियाव जों बे मिटिंखौ खुंबाय बे मिटिङाव एडुकेशननि डाइरेक्टर श्रीजुत जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों बिथाङा दिनैनि मेलखौ सामलायदों आफादगिरि हिसाबै आरो लोगोसे इस्ट क'क्राझारनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो फैदों आरो लकेल इन्टेलेक्चुयेल साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जनिल कुमार ब्रह्म आरो बिथाङाबो फैदों आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर बेयाव फैदों इन्टेलेक्चुयेलफोर बेयाव फैदों 100 जननि बेयाव बारा रायजो राजाफोर स्कुल कलेजनि फोरोंगिरिफोर प्रिन्सिपालफोर फैदों बिथांमोनहा गाव गावनि जेंनाफोरखौ बेयाव फोरमायदों दा बे जेंनाखौ लानानै जों एक्सपार्ट कमिटिया मोनसे पलिसि बानायगोन आरो बेनो दिनैनि कनसाल्टेटिभ मिटनि गाहाय थांखि बे फोरोंगिरिफोरनि आरो हेडमास्टारफोरनि जि जेंनाफोर दङ स्कुल कलेजाव जि जेंनाफोर दङ बेफोरखौ थख' बेयाव जोंनि सिगाङाव बुंफोरदों आरो बेखौ लानानैनो जोङो मोनसे डिजाइन खालामगोन पलिसि जों खालामगोन गोबां बिथिङाव सावरायनाय जादों जेंनाफोरखौ जेरै स्कुल मेनेजमेन्ट कमिटिनि सोद्रोमाफ्रा स्कुलाव फैयोना फैया बिनि सायाव फोरोंगिरिफ्रा फैयोना फैया बबे स्कुलाव मा जेंना दङ गासिबो बिथिंखौ बेयाव सावरायनाय जादों आरो मेला जोबोद मेहेरगोनां जादों आरो बिनिफ्राय जोङो गोबां पलिसिखौ जोङो दानो हागोन थेंक इउ सार